एसेबां फिसा Happy New Year गोदान बोसोरनि नैयाव 11ता दङ बेखौ नायनि मोनसेखौ लगायना होनायनि उनाव गासैबो बेरजोबगोना बेरजोबा बेवहाय 11ता दङ हा ओइ मोनब्रैल' थांबाय बाखि बुरु Boga Mati Aayu Red Bull जोंना दिनै बेदर जेबो गैया जोङो जास्ट 1 जानुवारिनि दुगैनो थांदों बेनिफ्राय जों दुगैनानै मन्दिर खुलुमगोन जों जेबो माने जानाय लोंनाय जेबो खालामाखै दिनै जोङो नै दुगैबाय आंनि लोगो बे सानैया बैयाव सासे आबै जों फैनाय समाव आबैया बाज्रि बाथि माने हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै बन लाबोगासिनो दंमोन बेनिफ्राय आं आबैजों रायलायदों आबैया नाथाय राव होनो रोङा नाथाय आं ओरैबायदि दुखु मोनदों बेनि बनखौ बानानै आं न'सिम हैनो गोसो जादोंमोन भिडिअखौ नायलांबाय था Anda? रावबो गैथारालै मानसि बिदि थाबाथ' बिदि मावना जाथारनो हायो थाबायनो नालाय बाज्रिलायदो बेयाव न'आव मानसि गोनांबाथ' बिदि मावनो नांखाया इयो रावबो गैखायो जागोन रायलायनो रोंगौआ जोंनिया नै बागानपारानिफ्राय तामुलपुर थांनाय लामा तामुलपुर मोनथारसिगोन आङो 3 किल'मिटार दंबयो बेफोरबायदि अबस्था जाबाय आरोना थांनाय बोसोराव मोजांमोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जोबोद इन्टारेस्टिं जागोन लामा ससेयाव नै 2 किल'मिटारसिम बेफोरबायदि ट्राफिक माने जाम जादों थांनोनो हायाखै गेटसिम बेनिफ्राय आङो मा राइटजों हाबनानै होदों जाय जाथों होननानै लाइनाव थायाखै बेनिफ्राय आङो ओरैबायदि लाक्कियाव बासायदों बेसेबा आगोलाव मोनहैदों आं राइटजों थांनानैनो बेनिफ्राय आं भइसखौ मानो होनो गोनां जादों गासैबो मिथिखाबाय जानो हागौ मानो होनब्ला गासैबो हिन्दी मिउजिक दामगासिनो दङ दिनैनि दिनाव मिउजिकखौ होनो हाया बेनि थाखायनो बेफोरबायदि खालामनो गोनां जादों नै आं राइटजों माने अभारटेक खालामनानै बारलांबाय थादों नाथाय फासिनो गोनांब्ला ओरैबायदि डेन्जार जागौमोन नाथाय आं लागा मोजां नाथाय आं राइटजों अभारटेक खालामनानै बैसिम गेटसिम सहैनो हादों बेनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जोबोद इन्टारेस्टिं जागोन जोङो मानो होनोब्ला दिनै 1 जानुवारि जोंनाव जेबो जानाय लोंनाय गैया जों मन्दिर खुलुमगोन बेफोरबायदि साननानै जोङो बगामातियाव दुगैनो थांनानै बेजों लोगोसे जोङो माखासे इन्जयबो खालामना फैदों बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो गासैबो बुजि मोनगोन नै बेफोरबायदि ट्राफिक आसरित मोनदों आङो ओरैबायदि मानसि आयु नै लाजाखाया नै बिसोर आंखौ मोजाङैनो माथो होदों मादैमोना आगै जेम्स होननानै नाय बेबायदि हालोद गेटसिम सहैनो थाखाय बेफोरबायदि हालोद जादों नै आयु नै गेट मोननोसै बेनिफ्राय जोबोर मोजां बाथ्रा गेटआव आं बुंदोंमोन आदामोन सार फैसा नांगौ नामा होननानै नाथाय आंखौ माने रेसपेक्ट होदों फैसा लाखियाखै जोबोर मोजां बेनिखायनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होयो बगामातिनि जायफोरा गेटआव थायोमोन आंखौ हगार हरदों फैसा लाखियाखै बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ माने मा होननानै बुंगोन ना बेफोरबायदि अनलायलायनायनि गेजेरजों आंखौ गेटआवबो ओरैनो हगार हरदों बेनिफ्राय नै मोनफैबाय
ओरैबायदि क्राउड ओरैबायदि आयु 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 लाजाखाया माने नै आंजों फट' खेबफैदोंमोन आब'मोना बेनिफ्राय जों थाबायनानै थांगासिनो दङ दुगैनो थांदों जोङो आंनि लोगो बे सासेयाबो आंनि लोगो बे आंनि केमेरा हमग्रा आरो सासेया केमेरा हमगासिनो दं उनाव जों दुगैनो थांगासिनो दङ बेनिफ्राय नै टंलानि आब' रायदावदो बेनिफ्राय बेनि हासबेन्डबो बेनिफ्राय गथ' गथाय गासैबो माने लोगो हमलायदों बा रायदावदों जोबोर गोजोननाय मोनदों आरो माखासे आङो मुम्बाइआव जब मावलायनाय लोगो मोनदोंमोन नाथाय भिडिअ लानाय जायासै आं जोबोद दुखु मोनदों आंनि भिडिअ नायबाय थायोमोननो बेफोरबायदि जों दा नै दुगैनो थांगासिनो दङ बे सानैयानो आंनि केमेरा हमग्रा जों साथामजोंल' थायो नै जों दुगैनो थांगासिनो दङ दा बेनिफ्राय नै जोंना रेडबुलजों बेखौ जानानै जोङो मा खालामदों आरामसे बेवहाय दुगैनानै नै बेवहाय माने मैदेरनि खि गोजा बेनिफ्राय नै गुदुङाव माबा मोनसे उन्दुयो बे जायगायाव जों जाय जायगायाव दुगैदों जों जोबोर खर'आव दुगैहैदों बेनिफ्राय जोङो रेडबुल जाखांबाय जोङो दुगैबाय लोगोआबो दुगैबाय बे सासेयानो जों साथामानोल' बेनिफ्राय जोङो दुगैखांनानै जोङो फैफिनबाय जों फैगासिनो दङ जोबोर मोजां मोनदों दुगैनानै फ्रेश मोनदों मानो होनबा दिनै 1 जानुवारि जों जाया दिनैनि सानसे दिनखौ जों जायालासिनो हगार हरगोन होननानै जों दुगैनो थांखादो गोदान बोसोरनि गोदान दिनखौ माने जायालासिनो हगार हरनि मन्दिर खुलुमनो होननानै बेनिफ्राय जों फैगासिनो दङ दुगैखांनानै बेनिफ्राय जोङो लास्टाव भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आइलेन्डआव ओरैबायदि समायना जादोंमोन दिनैनि दिनाव बेसेबा मानसि लाजाखाया दिनै आयु मोना समाव आइलेन्डआव ओरैबायदि मोजां जादों आयु जों गोबाव सम जिरायफैदो 1 घन्टा जिरायफैदो खमसे खम जोङो फैनानै बेखौबो आं नोंसोरनो देखायगासिनो दं लाजाखाया नै बेनिफ्राय जोङो फैगासिनो दङ दुगैखांनानै नै दा जोङो खारबाय मन्दिराव खारनानै गाखोदोंमोन नाथाय सासे केमेरामेन आंहा खारजाबनो हायासै गोदो गोबां खारनो हायोमोन खारनो हायासै बेनिफ्राय उनजों लाजोबना थांदोंमोन बे भिडिअखौ थेवब्लाबो आं काट खालामबाय गुसुं खारस्लाबनो हायासै बे केमेरामेना खारनो हानायबा जोबोर मोजां जागौमोन भिडिअआ बेनिफ्राय मन्दिराव थांबाय मन्दिरखौ खुलुमबाय बेनिफ्राय गोजौनिफ्राय बेफोरबायदि आरो नुबावगोन नोंसोरो जोबोर मोजां जोबोर समायना आं देखायगासिनो दङ नायलांबाय था भिडिअखौ नै जोबोर समायना नायु बेसेबा समायना नुदों गोजौनिफ्राय बे मन्दिर गोजौनिफ्राय लाबाय जोङो ओमफ्राय लाखांनानै आरो गाहायाव फैबावगोन गासैबो भिडिअखौ आं नोंसोरनो देखायलांगासिनो दङ आरो आं आसा खालामो गासैनिबो गोदान बोसोरा मोजाङै मोजां थांबाय होननानै गाजा गोमजायै रंजा खुसियै थांबाय होननानै गासैनिबो जोंनि दिनैनि 2023 नि सेथि दिना फार्स्ट दिना गासैनियाबो आंनि लोगोफोरनिया गाजा गोमजायै थांबाय होननानै आङो सानो मानो होनोब्ला आंनाबो जोबोर मोजाङै थांदो बेबाराव थांनाय हराव न'आव आरामसे बमा गावबाय बा लोगो साथाम लानानै न'आवनो जमा आइ आफा जमा रायलायनानै मोजां हगार हरबाय हरखौ आरो दिनैबो 1 थारिखआव जोबोर मोजाङैनो हगारबाय नै बे दालाङाव फैसा लादों बिसोरो सासेयावनो मा थांलाय फैलाय 20 थाखा थांलाय फैलाय 20 थाखा नामा जायखिजाया आं 30 थाखा होदों साथाममोन 30 थाखा होदों बेयाव मायबा लिरनाय दंमोन आं नायासै जासां थांदोल' बेनिफ्राय साथामजों 30 थाखा होलांदों आं बेनिफ्राय जोबोर समायना देखायगासिनो दं आं जोबथारसिगोन भिडिअआ ने
बेनिफ्राय लास्टाव दैयाव जों ओरै दालांजों थांनानै नावजों बारबाय बारनानै लास्टाव आइलेन्डआव ओरैबायदि मोजां जादों आयु बेसेबा माने मोजां मोनदों आइलेन्डआव लास्टाव जों बेनिफ्राय जोबोर थाब ओंखारबोदों मानो होनोब्ला फैनो गोनाङाव लेट जायोमोनब्ला गारिया ओरैबायदि ट्राफिक जागौमोन आरो लामायाव पुलिसनि चेकिं फैयै जोबनायाव आइलेन्डआव आयु बेसेबा मोजां जादों बेवहाय जिरायनानै थाबाय थानो आं आइलेन्डआव सानसे थांफिनसिगोन मानो होनबा थांबाय थाखायो जोङो बेजों नाथाय ओरैबायदि साइलेन्ट मोजां जादों आइलेन्डआव सबनिफ्रायबो मोजांसिन जादों आरोना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द